Hello everyone, welcome back to my channel. दिनै बे भिडिअनि गेजेरजों क्लास 10 नि मैथमेटिक्स सोंनाय बिदां 1.2 एबा एक्सारसाइज 1.2 नि नैबे नम्बर 3 क्वेश्चन्सखौ जों सल्व खालामगोन। सिगांनि भिडिअआव नोंसोरनो नम्बर 1 नम्बर 2 बे मोननै क्वेश्चन्सखौ सल्व खालामनानै होदोंमोन। बेफोर भिडिअखौ नुवाखैब्ला नोंसोरो नैबे दा नायबाय थानाय भिडिअनि डिस्क्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दङ, बे लिंकफोराव थुनानै नायहै। नङाब्ला नैबे खनायाव जुदि लिंक नुदोंब्ला बे लिंकआवबो थांनानै नायहैनो हागोन। स' नायलांदो नम्बर 3 नि क्वेश्चन्सखौ मा सोंदों। गिबियावनो बर' मिडियामनि क्वेश्चन्सखौ जों नायगोन, बिनि उनावहाय जोङो इंराजि मिडियामनि क्वेश्चन्सखौबो नायगोन। मानो होनोब्ला बे मोनसे भिडिअनि गेजेरजोंनो इंराजि मिडियाम आरो बर' मिडियाम मोन्नैबो मिडियामाव फरायनाय फरायसाफोरखौ नायनानै बे क्वेश्चन्सखौ सल्व खालामनानै होनाय जागोन। बेनिखायनो नायलांबाय थादो भिडिअखौ। रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनानै गाहायाव होनाय रग' अनजिमाफोरनि एलसीएम आरो ओचसीएफखौ दिहुननांगौ। स' जों मा दिहुननांगौ? एलसीएम आरो ओचसीएफ। एलसीएम आरो ओचसीएफखौ बोरै दिहुननांगौ आं नोंसोरनो नैबे नम्बर 2 आवबो अलरेडि फोरोंबोखाबाय एलसीएम आरो ओचसीएफखौ। दायो अब्लाबो नायलांबावदो एलसीएम आरो ओचसीएफखौ माबोरै दिहुनो आं बुजायलांगासिनो, बुजायगोन आरोबाव साबसिनै बुजायबावगोन आं। सिगांनि नम्बर 2 खौ नायब्लानो नोंसोरो अलरेडि बुजिखासिगोन एलसीएम आरो ओचसीएफआ मा जिनिस। इंलिश मिडियामनि क्वेश्चन्सआ नाय मा दं। फाइन्ड द एलसीएम एन्ड ओचसीएफ अफ द फलोइंग इंटिजार्स बाय एप्लाइंग द प्राइम फैक्टराइजेशन मेथड। स' जों मा खालामनांगौनो? प्राइम फैक्टराइजेशन बाहायनानै जों मा दिहुननांगौ? वी हैव टू फाइंड एलसीएम एन्ड ओचसीएफ अफ दिस क्वेश्चन्स। ओके, स' नायलांदो बोरै दिहुननांगौ। स' जोंहा मा दंमोन? नाम्बारा 12, 15 आरो 21। बे मोनथाम नाम्बार्सनि जोङो एलसीएम आरो ओचसीएफ दिहुननांगौ। गिबियावनो बिनि सिगां जों मोनसे बाथ्रा बुजिना लाग्रोनांगोन। जोंखौ मा मेथड बाहायनो होदों, जोंखौ मा आदब बाहायनो होदों, जों नैबेखौ गिबियावनो बुजिग्रोनांगोन, रोखा जाग्रोनांगोन। जों मा आदब बाहायनांगौनो? रोदा सानजाबगिरि बिजिरनाय आदब बाहायनांगौ। माने जोङो मा अनजिमाखौल' बाहायनो हागोन? रोदा अनजिमाखौल' बाहायनो हागोन होननानै बुंनाय जादों। मानो बाहायनो हागोन होनना बुंनाय जादों? कुइसन सल्व खालामनायखौ नायलांबाय था, होमबानो बुजिगोन नोंसोरो। जोङो मा खालामनांगौनो? प्राइम फैक्टराइजेशन खालामनांगौनो। प्राइम फैक्टराइजेशन। स' बिदिब्ला जों रोदा अनजिमाया माखौ बुङो जों बेखौ बुजिनांगोन। इंलिसाव बेखौ प्राइम नाम्बार होनना बुङो दे, गोसोआव लाखि। रोदा अनजिमाया मा? नायलांदो। जाय अनजिमानि सानजाबगिरिया मोननैल' एबा जाय अनजिमाखौ अनलि 1 आरो 2 जों ग्रोब डिभाइड खालामनो हायो। गोसोआव लाखि माजों? गावजों। अके, जाय अनजिमाखौ गावजोंल' ग्रोब आरो 1 जोंल' ग्रोब डिभाइड खालामनो हायो, बे अनजिमाखौ जों रोदा अनजिमा होनना बुङो। डेट इज प्राइम नाम्बार। फार्स्ट प्राइम नाम्बारानो जाबाय जोंहा 2, सेकेन्डआव फैयो 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 25, 26, 27, 28, 29, 31। बेफोर जोंहा मा अनजिमा? रोदा अनजिमा। डेट इज प्राइम नाम्बार। बे अनजिमाफोरखौ नों माजोंल' डिभाइड खालामनो हागोन? 1 जोंल' डिभाइड खालामनो हागोन ग्रोब आरो माजों? गावजोंल'। अके, माखासे अनजिमाफोर दङ गावजोंल' डिभाइड खालामजानायजों लोगोसे 1 जोंबो डिभाइड खालामनायजों जानायजों लोगोसे गुबुनजोंबो डिभाइड खालामजायो। जेरैहाय 4 माजों डिभाइड खालामजायो? 4 2 जों डिभाइड खालामजायो, नङा होमबा? 4 माजों डिभाइड खालामजायो? 4 जों डिभाइड खालामजायो। 4 माजों डिभाइड खालामजायो? 1 जों डिभाइड खालामजायो। होमबा 4 खौ नुबाय नोंसोर मोनबेसे नाम्बारजों डिभाइड खालामजायो? मोनबेसे नाम्बारजों ग्रोब डिभाइड खालामनो हायो 4 खौ? मोनसे, मोननै, मोनथाम। अके, मोनथाम अनजिमाजों जोङो डिभाइड खालामनो हायो। बेनिखायनो 4 मा नङा? रोदा अनजिमा नङा। रोदा अनजिमाया माबायदि? जाय गावजोंल' आरो 1 जोंल' ग्रोब डिभाइड खालामजायो। आं सानो बुजिबाय। स' बे रोदा अनजिमाफोरखौ लानानै जोङो मा खालामनांगौ? नैबे 12, 15 आरो 21 खौ मा खालामनांगौ? रोदा सानजाबगिरि बिजिरनांगौ आरो ओचसीएफ आरो एलसीएम दिहुननांगौ। रोदा सानजाबगिरि बिजिरनाय माने 12 खौ रोदाजों सानजाबनानै मोननाय, माल्टिप्लाइ खालामनानै मोननाय, जों बेबायदि देखायग्रोनांगोन आरो। क्लियार? स' 12 खौ मा रोदा अनजिमाजों डिभाइड खालामनो हायो? 2 जों। 2 जोंबो हायो, 3 जोंबो हायो। आं 2 जों डिभाइड खालामसै। 2 जों डिभाइड खालामबा 12 आ मा मोनगोन? नाय, नैबाव डिभाइड खालामदों नै 12 खौ। 2 जों डिभाइड खालामबा मा मोनो? 6। 6 आथ' नोंहा मा नङा? रोदा अनजिमा नङा नै। रोदा नंसे नङा। 5 नि उनाव जोंहा मा फैयो? रोदाया 7। 6 आ रोदा अनजिमा नङा। बेखौबो रोदा खालामनो थाखाय आरो रोदा 2 जोंनो डिभाइड खालामबाव नोङो। प्राइम नाम्बार 2 जों डिभाइड खालामबा मा मोनो? 3। 3 आ मा? रोदा अनजिमा नंगौना नङा? प्राइम नाम्बार नंगौना नङा? नंगौ। होमबा नायदो 12 खौ जों मा माल्टिप्लाइ खालामबा मोनगोन? मा सानजाबा मोनगोन? 2 2 मोननै ओमफ्राय 3 मोनसे। जों मा सानजाबा मोनगोन? 2 2 मोननै ओमफ्राय 3 मोनसे। नुबायना? 2 2 मोननै 3 मोनसे।
स' 12 नि रोदा सानजाबगिरिया मा 2 2 मोननै बेनिफ्राय 3 मोनसे बे गासिबो रोदा 2 आबो रोदा ओमफ्राय 3 आबो रोदा बेखौ जों ओरैबायदिबो लिरनो हायो 2 मोननै नालाय 2 स्क्वायर इनटु 3 बो लिरनो हायो 2 इनटु 2 4 लिरनाङा 4 लिरबा खिन्थु रोदा जानाय नङा मानो होनबा रोदा अनजिमायाव 4 होननाय जिनिस अनजिमायानो गैया नाम्बारानो गैया क्लियार गोसोआव लाखि स' रोदा सानजाबगिरि बिजिरनाया माखौ होनना बुङो व्हाट इज प्राइम फैक्टराइजेशन रोदा सानजाबगिरि बिजिरनाया बेनो रोदा सानजाबगिरि बिजिरनाया प्राइम फैक्टराइजेशना बेनो जे सानजाबग्राफ्रा मा जानांगोन रोदा जाजोबनांगोन 2 स्क्वायरबाबो बे रोदायानो 2 नि पावार बेखौ जोङो जेब्लाबो रोदायानो हमगोन मानो होनबा रोदा अनजिमानि पावारसो बियो ओके 15 खौ मा 3 इनटु 5 मोननैबो रोदानै होमबा 15 नि रोदा सानजाबगिरिया प्राइम फैक्टराइजेशना मा 3 आरो 5 21 3 इनटु 7 ओके स' LCM 12 15 आरो 21 नि LCM मा जागोन बेनिफ्राय 12 15 आरो 21 नि HCF मा जागोन जों दानिया नायनोसै नाय LCM मीन्स मा LCM मीन्स लवेस्ट कमन माल्टिपल बर'नि दुइसिन साधारन सानजाबगिरि होनना बुंनाय जायो LCM माबायदिखौ लायो सिगांनि भिडिअ'आव आं अलरेडि फोरोंखाबाय अब्लाबो आं बुजायबावनोसै LCM आव कमन आरो नन कमन गासैखौबो लायो आरो कमनफोरनि मादाव माखौ लायो देरसिन पावारखौ लायो गोसोआव लाखि क्लियार जाबाय कमन एन्ड नन कमन गासैखौबो लायो बेनिफ्राय कमन दंब्ला कमनफोरनि मादाव जायहा हाइस्ट पावार दङ बेखौ लायो एग्जाम्पल आं बुजायनो हानि नाय बेयाव 2 स्क्वायर दङ बाव दंना गैया कमन नङा थारमाने 2 स्क्वायर अब्लाबो जों बेखौ लागोन ओके बाव 3 दं बावबो 3 दं बावबो 3 दं 3 आ थारमाने कमन जेरावबो दं नालाय 3 आ कमन बियो होमबा जों बेवहाय कमनखौबाबो लागोन ओके नाथाय सपोज बेवहाय पावारा मिलायलायामोन सपोज हमना लाबाय ओरैमोन पावारा नैबिथिं नाय नैबिनि पावारा 3 स्क्वायरमोन नैबावहाय पावारा 3 क्यूबमोन नैबाव पावारा 3 4 मोन अब्ला बबे मोनसेखौ लागौमोन नैबे हाइस्ट पावारखौ लागौमोन नाथाय बेवहाय जिहेतु जोंहा पावारा गासिनाबो समान बेहाबो 1 बेहाबो 1 बेहाबो 1 ओंखायनो जों बेवहाय माखौ लागोन अनलि मोनसेल' लागोन माने समानबा बेनो जागोन आरो क्लियार जाबाय खम बाराबा बांसिन पावारखौ लाबानो जाबाय स' नायदो बेनिफ्राय बाव 5 दं बाव 5 गैया 5 आबो नन कमन होमबाबो 5 खौ लागोन बाव 7 दं बाव 7 गैया अब्लाबो 7 खौ लागोन आं सानो बुजिबाय दैट इज द वे अफ हाउ टु फाइन्ड LCM खौ माबोरै दिहुननांगौ बियो मोनसे राहा क्लियार जाबाय कमन एन्ड नन कमन गासिखौबो लागोन कमनफोरनि मादाव हाइस्ट पावारखौ लागोन जुदि पावारा खम बाराबा समानब्ला बे मोनसेयानो थागोन बाव 2 स्क्वायर दंमोन बे 2 स्क्वायरा कमन नङामोन बेखौबो लादों बाव 3 दंमोन बावबो 3 दं कमना 3 आ कमनमोन ओंखायनो 3 खौ समान पावार नालाय 3 खौ लाबाय बाव 5 दं 5 बाव 5 गैया 5 आबो कमन नङामोन होनबाबो लादों बाव 7 दं बाव 7 गैया 7 आबो कमन नङामोन होनबाबो लादों ओके होमबा बिसोर मोनब्रैजों जों माल्टिप्लाइ खालामनानै जेसेबां मोनो जोंहा बेनो मा जागोन LCM स' जों बे मोनब्रैखौ माल्टिप्लाइ खालामबा जों 420 मोनगोन माल्टिप्लाइ खालामनायबानो जाबाय स' LCM 12 15 आरो 20 नि LCM 420 दानिया HCF आव फैदो हाइस्ट कमन फैक्टर ओके माखौ होनना बुङो HCF आव नाथाय अनलि कमनखौल' लायो गोसोआव लाखि अनलि कमन दैट इज हाइस्ट कमन होनना बुङाखै ओरैनो हाइस्ट कमन फैक्टर मानो होनना बुंदों कमनसिनखौल' लायो बावहाय अनलि कमनखौल' लायो गोसोआव लाखि हाइस्ट कमननिफ्रायनो गोसोआव लाखि होमबा कमनल' होनबाथ' बेवहाय 2 स्क्वायराबो कमन नङा 5 आबो कमन नङा 7 आबो कमन नङा बिसोर गैखाला माल' थालांबाय नोंहा कमना माल' बावबो 3 दं बावबो 3 दं बावबो 3 दं कमना 3 ल' नङा होमबा आरो पावारा खम बारा नङाबालाय बेनो जासिगोन नाथाय नैबिनि उल्था दै बियो HCF आ माबायदि उल्था पावारा जुदि खम बाराबा दुइसिन पावारखौ लाबानो जाबाय HCF आव LCM आव माखौ लाबानो जाबाय देरसिन पावारखौ लाबानो जाबाय आं सानो क्लियार जाबाय बे जाबाय मामोन नाम्बार 1 दानिया जों थांसै नाम्बार 2 आव मा कुइसन्स दंमोन नाय नाम्बार 2 नि कुइसन्सआ जोंहा 17 23 आरो 29 बेथ' जोबोद गोरलै मानो गोरलै होनना बुंदों नाय जोंहा मा 17 मा दङ बावहाय सेकेन्डनि कुइसन्सआव 17 दङ 23 दङ आरो मा दङ 29 दङ 17 23 आरो 29 आ अलरेडि रोदा अनजिमाखा प्राइम फैक्टरखा ओके रोदा अनजिमाखा होमब्ला जेब्ला रोदा सानजाबगिरि बिजिरनायजों LCM आरो HCF दिहुन होनना बुङो जेब्ला प्राइम फैक्टराइजेशनजों HCF आरो LCM दिहुन होनना बुङो आरो अनजिमाया अलरेडि रोदाखा अब्ला जों बेखौ नैबेबायदि खालामलायनो गोनांथि गैया ओके होमबा जों मा लिरबानो जाबाय जिहेतु
17 23 आरो 29 आ रोदा अनजिमाखा। रोदा अनजिमाफोरखौ जोङो नैबेबायदि रोदा सानजाबगिरि बिजिरनो गोनांथि गैया। स' इंलिश मिडियाम होना लिरबानो जाबाय since 17 23 and 29 are already prime number. Okay, prime number. Therefore LCM 17 23 आरो 29 नि LCM मा जागोन मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामनानै मोननायानो जागोन। ओके, जेब्ला LCM आरो HCF दिहुननो होयो आरो अनजिमाफोरा रोदा अनजिमाखा, अब्ला डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामनानै होनायानो मा जागोन जेब्लाबो गोसोआव लाखि LCM जागोन। आं हले डाइरेक्ट बुंखाबाय, बे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लाखि दै, गोसोआव थागोन ना? स' बे मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामना मोननाया जागोन। स' बे मोनथामखौ जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनगोन? दा बिदिब्ला HCF आ मा जागोन? HCF आ मा जागोन? जेब्लाबो गोसोआव लाखि 1 जागोन। मानो होनबा बिसोरनि गेजेराव जों जेबो कमन गैया। बिसोरनि गेजेराव जोंहा जेबो कमन अनजिमा जोङो दिहुननो हाया। जों दिहुननो हायो, बे कमन अनजिमायानो जाबाय 1। मानो होनबा 1 आ बेखौबो मोनथामखौबो डिभाइड खालामनो हायो। बिसोर मोनथामखौबो गुबुन अनजिमाजों नों डिभाइड खालामनो हाया, अनलि 1 जोंल' हायो। ओके, नाय दहायनि मोनथामखौ माजों हायोमोन? 3 जों हायोमोन। 12खौबो 3 आ डिभाइड खालामनो हायो, 15खौबो हायो, 21खौबो हायो, नङा होमबा? ओंखायनो बियो हाइस्ट कमन। थिग बेबायदिनो बावहाय 17 23 आरो 29 खौ डिभाइड खालामनो हाग्राया अनलि 1ल'। बिनि बादै गुबुन अनजिमा हाया रोदा अनजिमाखौ, गावल' हागोन। नाथाय गावथ' 17आथ' 17खौल'सो डिभाइड खालामनो हागोन, 23 आरो 29 खौथ' हानाय नङा। ओंखायनो बावहाय हाइस्ट कमन फैक्टरा HCF मा जागोन? 1 जागोन। स' आं लास्टआव फाइनालि मोनसे खोथा बुंनो सानदों। जेब्ला रोदा अनजिमा जायो, HCF आरो LCM दिहुननो होयो, when the numbers are prime, अब्ला मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामनाया मोननायानो LCM जागोन आरो HCF मा जागोन? अनलि 1। नेक्स्ट थांसै नाम्बार 3। नाम्बार 3 आव दङ जोंहा 8 9 आरो 25 नि जों मा खालामनांगौ? 8 9 आरो 25 नि जों LCM आरो HCF दिहुननांगौ। स' 8 9 आरो 25 खौ लिरना लादो। जिहेतु जों बेवहाय रोदा सानजाबगिरि बिजिरनाय बाहायनांगौ, ओंखायनो अनजिमाफ्रा रोदा जानांगोन, माने रोदाजों माल्टिप्लाइ खालामनानै मोननाय जों देखायनांगोन। जों मा खालामबा मोनो? 2 × 2 मोनथाम सानजाबा जों 8 मोनो। एक्सुवेलि जों माबो लानो हागौमोन? 2 × 4, नाथाय 4आथ' रोदा नङाना, रोदा जाथारनांगोन। सानजाबगिरिफ्रा रोदा जाथारनांगोन, होमबासो रोदा सानजाबगिरि बिजिरनाय जागोन, प्राइम फैक्टराइजेसन जागोन। स' जों बेखौ माबो लिरनो हायो? 2³ 3 × 3 9 नङा होमबा? 3 3 मोननैबो रोदा, बेखौ जों 3² लिरनो हायो। 5 × 5 मिन्थिखायो, बेखौ जों 5² लिरनो हायो। एक्सुवेलि 25खौ जों मा खालामनोबो हायोमोन? 25 × 1 बो लिरनो हायोमोन। नाथाय बे रोदा सानजाबगिरि बिजिरनाय जानाय नङा, मानो होनबा 25आ 1 आ प्राइम रोदा अनजिमा नङा। स' HCF आ मा जागोन? LCM आ मा जागोन? 8 9 आरो 25 नि LCM आ मा जागोन? 9। कमन दंना गैया? कमन गैया। बाव 2³ बाव गैया, बाव 2 होननाय जिनिसानो गैया। नै 2³ गैया, होमबाबो जों बेखौ लागोन। 3² बाव गैया, अब्लाबो बेखौ लागोन। बाव 5² दं, बाव गैया, अब्लाबो लागोन। अके, कमन आरो नन कमन गासिखौबो लायो LCM आव। कमन गैयाबाथ' गैयासै। दानिया बे मोनथामखौ माल्टिप्लाइ खालामनानै मोननायानो जागोन जोंहा एन्सार जागोन। बे मोनथामखौ जों माल्टिप्लाइ खालामना नायनि साइडआव। स' जों बेखौ मा मोनगोन? 1800 मोनगोन। HCF लाय मा जागोन? डाइरेक्ट बुंनो हाखासिगोन नोंसोरो। कमन होननाय जिनिस गैया। 2³ दं, 3² दं, 5² दं, कमन दंसै। कमनथ' गैयाना? होमबा कमन गैयाबा मा जायो होन्दोंमोन? 1 आ कमन जायो। मानो होनबा 1 आ बेखौबो डिभाइड खालामनो हायो। 1 आ जायखिजाया नाम्बारखौनो डिभाइड खालामनो हायो। ओंखायनो जेब्ला कमन नुवा नोंसोरो, अब्ला HCF आ मा जागोन? जेब्लाबो 1 जागोन, गोसोआव लाखि। अके, बाव 2³ दं, बाव 2³ गैया, 2 होननाय जिनिसानो गैया, कमन गैया। बाव 3 दं, 3² दं, बाव गैया, कमन गैया। बाव 5² दं, बाव गैया। कमन होननाय जिनिस गैया, मात्र कमना जोंहा मा जागोन? बेवहाय 1 जागोन। जेब्ला कमन नुवा, अब्ला 1 जागोन HCF आ। जोंहा दहायनिया मामोन? कमना 3 3 मोन, ओंखायनो जोंहा मा जादों? 3 जादोंमोन HCF आ। साप'ज आं हमना ला 12 आरो 4 नि नोंसोरखौ HCF दिहुननो होबाय बा LCM दिहुननो होबाय, अब्ला माबोरै दिहुनगोन? 3 × 2² लिरनो हायो एक्सुवेलि, रोदा सानजाबगिरि बिजिरबा। 3 आबो रोदा, 2 आबो रोदा, नङा होमबा?
3 into 2 square माने 12 4 खौ जों मा लिरनो हायो 2 square होमबा 8 सेबा मा जागौमोन 12 आरो 4 नि 8 सेबा मा बावबो 2 square दं बावबो 2 square दं पावारा समान समान 2 square जागोन 2 square आनो जागोन एलसिएमा मा जागोन 3 जागोन 2 square जागोन 2 square जागोन अके बेबायदि आरो स' आं सानो बुजिबाय नोंसोरो भिडिअखौ नायनानै जुदि बुजियाखैबा भिडिअखौ गले गले बोना नायफिनबानो जाबाय उननि भिडिअ आं बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन भिडिअ लाबोबावगोन उननि भिडिअ आं नोंसोरनो नाम्बार 4 खौ सल्भ खालामनानै होगोन बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो हिट द बेल आइकन आं सानो बुजिबाय स' थेंक इउ